खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आसाम विधानसभा बिसायख'थि आरो गेजेराव 15 सानल'सै आसाम विधानसभा बिसायख'थियाव देरहानानै रायजो राजाफोरनो मा खामानि मावगोन मा खामानि थांखि लादों मा नोजोरजों खामानि मावगोन सिडली चिरां विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथाङा मा गेरेन्टिजों खामानि मावगोन सिडली विधानसभा ओनसोलाव इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथाङा सासे बिजाथि महरै ओनसोलाव मा खामानि मावनांगौ दं मा जौगाहोनांगौ दं मा खामानि मावब्ला रायजो राजानि मुलाम्फा जागोन ओनसोलनि जौगानाय जागोन बेखौ नोजोर बोनानै फैबाय थानाय विधानसभायाव रायजो राजाफोरनो बिथाङा गेरेन्टि होदों फैबाय थानाय समाव बिथाङा लोंनाय दैनि जेंनाजों लोगोसे दै खुरखानाय सिडली ओनसोलाव गोबां दिनैनि समाव लोंनाय दैनि जेंना लोगोसे आबाद मावनाय दैनि जेंना लोगोसे खुरखानाय बायदि हानि जेंना लोगोसे गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे खामानि मावनांगौ लोगोसे ओनसोलनि जौगानाय लामा दालां हान्थामेलानि खामानि मावनायनि गेरेन्टि होदों इउपिपिएलनि बिजाथि चिरां सिडली विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथाङा रायजो राजानि थाखाय गोबां मानि बिथाङा जौगानायनि गेरेन्टि होदों फैबाय थानाय समाव विधानसभा बिसायख'थियाव जुदि रायजो राजाफोरा मदद होनानै रनजित बसुमतारी बिथांखौ जुदि सिडली चिरां विधानसभा बियाबनिफ्राय देरहा होयोब्ला गोबां मानि मावनायनि गेरेन्टि लादों रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिबा ओनसोलनि जौगानायनि थाखाय मा थांखि आरो नोजोर लादों विधानसभा बिसायख'थिनि गेजेरजों बेखौ नोंथांमोननि गेजेराव ससे लाना फैदिनि जोंनि चिरां सिडली बियाबावहाय सिडली चिरां बियाबावहाय गोबां जेंना दङ दैबानानि जेंना दङ सोलोंथाइनि जेंना दङ लोंनाय दैनि जेंना दं दै खुरखानायनि जेंना दङ मेलेरिया टाइफयडनि जेंना दङ जोंनियावहाय बेवहाय हिउमेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि जेंना दङ जोंनि बेवहाय दाबो जोंनि गोबां ओरैबायदि जेंनाफोर दङ जाय जेंनाफोरनि थाखाय जोंनि बे हालामनि मानसिफोरा इक'नमिकेलि डेभेलप जानो हायाखै बेफोर जेंनाफोरखौ माबोरै सुस्रांनो हागोन बेनो आंनि एजेन्डा जागोन आरो नैथि एजेन्डा हिसाबै पार्मानेन्टलि जोंनि गेजेराव गासैबो जाथि जन'गोष्ठीखौ लानानै माबोरै खौसेथि सान्थि गायसननो हागोन बेनो